गासै रायजो राजा बर' समाजनि रायजो राजाखौ जोङो गिबियावनो सुदेम देरा रैदुब बाथौ आश्रमनि जानानै जोङो बयखौबो बिमा श्री दुर्गा फुजानि फोरबोखौ लानानै जोङो बयखौबो खुलुमग्रोनाय जासिग्रोनाय जाबाय। दा जोङो दिनै श्री बिमा दुर्गा देबीखौ सिबिनायनि जोङो ओंथि दं होननानै जों सानदों आरो श्री बिमा दुर्गा देबीखौ गिबियाव जाय रायजो राजाफ्रा जाय माने हारिनि मानसिफ्रा बिमा दुर्गा देबीखौ जेरै सिबिदोंमोन बे सिबिनायाव माबा मोनसे नियम निथि आसार खान्थिफ्रा थाखुमानानै दं होननानै जों फोथायो। ओंखायनो जों दिनै खायसे थाखुमानाय नेरसोनखौ जोङो बोखांनो थाखाय जोङो श्री बिमा दुर्गा देबीखौ जों सिबिनो गोनां जादों। नैबे सुदेम देरा रैदुब बाथौ आश्रमाव बर'नि गाननाय जोमनायजों लोगोसे आरो श्री बिमा दुर्गा देबीखौ सिबिबा जे सिजौ दालाय फांसे गायथारनांगौ बे बाथ्राया सैथो। ओंखायनो जों बर' समाजनि गेजेराव जों बेखौनो दाबि खालामदों बा जों फोरमायदों। बिमा दुर्गाखौ जाय मानसिया सिबिगोन, जाय मानसिया ब्राह्मण फुजारि जागोन, बिथांमोना सिजौ दालायसे गायथारनांगोन आरो सिजौ दालायसे गायनानैसो बिमा दुर्गा देबीखौ सिबिनो हायो। ओंखायनो बेयो गोदोनि बायदिनो मोनसे नियम दंखायो। बेयो बेलबरननिफ्राय लानानै सानबाया जायो। दा ओंखायनो जोंबो दशमियालागै फोजावनायालागै हाबाफारिखौ मोजोमसे जोङो रायजो राजा लानानै जिखिनि जोङो थगायजानाय बा सिखोमा जानाय जोङो हारिमुखौ बा खायसे खोला जानाय नेरसोनफोरखौ जों दिन्थिनो दिनै आखायाव लानानै सिखांदों। जोङो खौसे गोरोबनानै जे गुबुन हारिनि मानसिफ्रा श्री बिमा दुर्गा देबीखौ सिबिनायाव सिजौ दालाय जिहेथु फांसे गायनानै सिबिनांगौ जायो नालाय, नाथाय बिथांमोना ओरैहाय जि गुफुरजों ओरैहाय आगसिखै होयो आरोना, जि गुफुरजों फांथेना दोननाय जायो आरो जि गोजाजों फांथेनाय दोननाय जायो। बेखौ दा बेसे सैथो बेसे असैथो जोंनि सिबियारि मानसिफ्रा, खुलुमग्रा मानसिफ्रा दिनै मोनथिना मोनाखै, बुजिना मोनाखै। जों दिनै हमदांनो हानाय हिसाबै, एसे मोनथिनाय हिसाबै जे सिजौ दालाय जे गायथारनांगौ श्री बिमा दुर्गा देबीखौ सिबिनायाव, बे बाथ्राखौ जोङो सैथो होननानै सानो आरो जोङो रायजो राजानि सिगाङाव जों बेखौनो फोरमायो आरो बेजों लोगोसे जों श्री बिमा दुर्गा देबी सिबिनायाव जोंनि खाथि खाला रायजोफोर आरो गोबां बिदिनो बर' हारि माहारि बयबो श्री बिमा दुर्गा देबीखौ सिबिनायाव हेफाजाब होनांगौ। जाहाथे हेंथा हेंसि होआ, जों जाहाथे गोजोनै सिबिनानै गोजोनै हारिमुखौ दिन्थिनो हायो। मोसानाय, बिदिनो गाननाय जोमनाय बा जोंनि धोरोम बोराइ बाथौखौ माने डेभेलप खालामनाय बा जोङो भक्त बारायनाय बा जोङो मानसिखौ धोरोमाव सोनाय बा सोरखौबा जौ जुवा लोंनायनिफ्राय जोङो सोरबा सासे भक्त खालामनानै, सोरबा सासे दौरि ब्राह्मण खालामनानै जौ जुवाखौ गारहोनो हानाय बा बायदिसिना बांद्राय ना बेदर जानायफोरखौ जोङो एसे खमायनो हानाय, बिदिनो जोंनाव गोबां माबा साननाय बा मोनसे थांखि बिदिनो दं आरो जों बेनिखायनो जोङो दिनै सासे गाबोन सासे बेबायदिनो जोङो सोद्रोमाफोरखौ बारायगासिनो दं आरो बिदिनो बारायलांगोन होनना जों आसा खालामो। आरो जाय सोद्रोमाफोर सुबुंफोर दं बिथांमोना जोंनि धोरोमाव हेफाजाब होनांगौ आरो इसोरखौ सिबिनो सोलोंनांगौ, बोराइ बाथौखौ बयबो सनमान होनांगौ, बिदिखौ जोङो सानदों आरो बिदिखौनो जोङो रायजो राजानि गेजेराव दिनै फोरमायदों। नोंथांमोना ओरैनो जोङो श्री बिमा दुर्गा देबीखौ जोङो 2011 मायथाइनिफ्रायनो जोङो खुंदोंमोन, नाथाय जोङो गेदेरै खुंनो हायाखैमोन रां रुफा फैसानि थाखाय। नाथाय जोङो दिनै जों गेदेरै खुंनाया 5 बोसोर जाबाय आरो बिदिनो जोङो 5 बोसोरनिफ्राय 6 बोसोर 7 बोसोर जेब्लासिम जों थांनानै थागोन, जोंनि आत्मा सोलेरा जेब्लासिम थागोन अब्लासिम जों बिमा दुर्गा देबीखौ बर'नि गाननाय जोमनायखौ जोङो दिन्थिनानै जों सिबिनाया बेयो सैथो। जेरै नाय जोङो दुखुनांथाव बाथ्रा, मालाय गुबुन हारिफ्रा दा हमना ला बै राजबंसि बा बिदा फंबायमोना बिथांमोना दिनै दाखालि बावैसो दख'ना गाननानै बिथांमोना दिनै बिमा दुर्गा बा बायदि बायदि देबिफोरखौ बिथांमोना गानहोनानै मालाय सिबिनो सोलोंबायानो। दा लाजिनांथाव बाथ्रा, जोङो दिनै एसेबां बोसोर जोंनि आयुआ बोसोर जाबोबाय बर'फ्रा रायजो जानाया, रायजो खुंनाया, नाथाय जोङो दिनै बिदिनो जोंनि हारिमुखौ दिन्थिनानै जोङो सिबिनो रोङाखैमोन। ओंखायनो जों दिनै जोङो सिबिनो रोंनांगौ होननानै जों दिनै सोलोंदों। ओंखायनो गासै रायजो राजाफोरखौ जोंखौ हेफाजाब होनो जों खावलायो। नोंथांमोना बिटिआर सरकारनिफ्राय जोङो दा बिटिआर सरकारनिफ्राय जों ओरै जेनेबा MCLA सारनिफ्राय जोङो अनसुंथाइ मोन्दों आरो बिथां मानिक
नै जोंनि सालबारिनि गेस मालिक बिथाङाबो जोंनो किसु गोदोनिफ्रायनो अनसुंथाइखौ होबोबाय दं। बिदिनो जोङो साफा सानै गेदेर गोलावखौ लानानै बा उन्दै उनलाफोरखौ लानानै मोजोमसे फट' जानानै जों सिबिबाय दं आरो।